खुलुमबाय बयनिसिमबो दा नैबे समाव आंनि गोजोननाय आरो अननायखौ साफ्रोम एन जनसन ब्लग नायगिरि साफ्रोम फंबाय बिदा फंबायफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिग्रोनाय थाबाय। आं दानो बे समाव दिनैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर होननाय बाजाराव दंफैयो। बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बियो मोनसे बिजनेसनि थाखाय माने वान अफ द बेस्ट फर बिजनेसनि थाखाय बे सान्थिपुर हाथाया बिराद मोजां। बेवहाय गोबां बायलाय फानलाय खालामनो हायो, गोबां बुस्थुफोरखौबो सस्तानि मोनो। बेनिखायनो आं दिनै बे सान्थिपुर बाजाराव फैदों। बेनिखायनो नोंथांमोना आं एसे एक्सप्लर खालामना देखायनि, माने जाखिनि हायो आं एसे एनै एक्सप्लर खालामना देखायनि बे सान्थिपुर हाथायाव मा मा मोननाय जायो आरोखि। नोंथांमोनाबो गोसो दङब्ला आंजों नायफालांनो हागोन। दा नैबे समाव नोंथांमोना देखायनि दाना आं बे समाव सान्थिपुर लामा दङ, जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे सा ओनसोलाव बे सान्थिपुर होननाय हाथाया बेयो मोनसे बिराद गिदिर हाथाय। बेयाव बेफार फालांगिनि थाखाय बिराद मोजां आरोखि। बेयाव गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेफार फालांगि खालामनो फैयो आरोखि। दा बेनिखायनो आं एसे एक्सप्लर खालामनानै देखायनि मा मा मोननाय जायो सान्थिपुर हाथायाव। दा बे समाव आं देखायनो थाङो। दा बेनिफ्राय हाबफैजेनबाय लोगोफोर, थांनानै नायहैबाय सान्थिपुराव हाबजेननाय नैबे लामा जाहैबाय। थांनानै नायहैगोन, बे जाबाय बास स्टेन्ड आरो ओरै खोला साइडजों ओंखारफैबाय। ओमफ्राय ओरै साइडथिंजाय थांबाय, ओमफ्राय ओरै फाथाबारि साइडथिं ओंखारफैबाय। थांना नायनो हागोन। बास स्टेन्डआव फैजेनबाय आं। मा मा मोनो सान्थिपुराव एसे एक्सप्लर खालामनानै देखायो आरो नोंथांमोनाबो आंजों बांसिन नायलांफाबानो जाबाय। ओरै जाबाय बयलार दखान, अमा दखान आरो बिजों थांनाबो नायनो हागोन। बयलार दखान एसे हरै देखायगोन। मोनफैबाय लोगोफोर, दानो बे समाव सान्थिपुर हाथायाव दंफैसै। मा मा मोनो नोंथांमोननो एसे एक्सप्लर खालामना देखायनि आं। बे मोनसे बिराद गिदिर हाथाय आरोखि बे सान्थिपुर हाथाया। माने गोबां रोखोमनि नों मा नांगौ गासिबो मोनजोबगोन आरो। चिरां जिल्लानि साहा थानाय बेयो मोनसे गिदिर हाथाय आरो सान्थिपुर हाथाया। दा आं नोंथांमोननो देखायनि मा मा मोननाय जायो। एसे हरै थांनानै देखायनो नोंथांमोनाबो आंजों नायलांफाबानो जाबाय। बेफोरबायदि ओरै जाहैबाय भारा खरा फानग्रा, नोंथांमोना नायनो हागोन। भारा फानग्रा आरो गासिबो दखाना भारा खरा फानग्रा आरो देखायनो आं सिगांहाय बे जाबाय दख'ना दखान। माबायदि गिदिर जायो आरोखि मानसिफ्रा नायनो हागोन नोंथांमोनानो। ओरैबायदि मोजां मोजां दख'नाफोर मोनगोन आरो बे दखानावहाय। बेबायदि गोबां दखानफोर दङ, नोंथांमोनाबो नायनो हागोन। बेबायदि गोबां दखानफोर दं आरो दखानफोर दङ, नायनो हागोन। गोबां मानसिफ्रा गिदिर जादों आरोखि। एसे हरै देखायबावनो नोंथांनि बेफोर जाहैबाय गोबां दखानदारिफोर आरो दख'ना दखानफोर दङ, नायनो हागोन नोंथांमोना। आं एसे हरै देखायबावनो नोंथांमोन। ओरै गासिबो सि गस्ला दखाननि माल आरोखि, नायनो हागोन। ओरै गासिबो गोबां खम बेसेनावनो मोनलाबायो आरोखि। ओरैहाय नायनो माबायदि भिर जायो आरोखि। माने सि गस्ला बायनो बिराद मोजां आरोखि सान्थिपुर खाथियावहाय। माने गोबां खम समनि मोनो आरोखि। गोबां दखानफोर दङ आरोखि। बेबायदिनो मा नांगौ नोंथांमोना मोनजोबगोन आरोखि। नायनो हागोन। माने गोबां मानसिफ्रा बायगासिनो दं आरोखि। नायगोन ओरैहाय एरिया बिराद गिदिर आरोखि बे सान्थिपुर हाथाया। आं हरै एसे देखायबावनो नोंथांमोन एक्सप्लर खालामनानै। नायदो माने गासिबो गस्ला दखानफोर आरोखि। माने ओरैबायदि आरोखि मानसिया बारा बिहिर जालाया आरोखि। दखाना ओरैबायदि दखान दङ आरोखि, नोंथांमोनाबो नायनो हागोन। ओरै बे बर'दिन ख्रिस्टमास सिजोनफ्रावल' एसे बिराद मानसि जायो आरोखि। दा जेबो सिजोन गैयिखाय बायग्राफ्रा बारा गैया आरोखि। हरै देखायनि आं एसे। दा ओरै गोबां दखानदारिफ्रा बुंदों आरोखि, माने नैबे बिसिनि दखानजोंहाय माने गोबां माबाफोर फैयो आरोखि। बेखौहाय अननानैहाय माने बायलाय फानलाय बानायनायाव बिराद गाज्रि मोनामा आरोखि। बिराद गाज्रि मोनामा आरोखि। नैबे दखानदारिफ्रा माने अबजेक्सन होदों आरोखि। যে মান বেয়া গোন্ধাই আৰু না নাহিব নাহিব হয়, ঠিকেই কৈছে আপুনি। হয় হয় ঠিক আছে।
न'खर ঠিক আছে दे गेसाव मोनामदों आरोखि नै ओरैहाय हाय सासे दखानदारि बस दङ माने बियो ओरैहाय बिसिनि दखानजों बिराद दै माबा फैगासिनो दं आरोखि दा बियो बिराद मोनामदों आरोखि गाज्रि मोनामदों बेखौहाय नैबे जोंनि सासे दखानदारि बिथाङा मा बुंनो सानो আপুনি কি কৰিব বিচাৰে যে আপুনি মানে কি বহুত দিন আমি কৈ আছে এই পানিটা বন্ধ না করে হয় বন্ধই না করে বাজার কমিটি না দেখে এরকম করে দোকান করা যায় হয় কাস্টমার বিলা নাইব না ইমান গন্ধ আছে কাস্টমার খালি করে বন্ধ করে তাহলে কিরকম ইমান গন্ধ আছে এরকম মানে কিরকম দোকান বাজার কমিটির দায়িত্ব নিবে লাগে হ্যাঁ দায়িত্ব নিবে লাগে আমি আর কার কাছে বাজার কমিটির কাছে কোন না কার কাছে বেলেগের কাছে কোয়াল তো লাভ নাই লাভ নাই বাজার কমিটি কিবা হাতত দিব লাগে সেক্রেটারি প্রেসিডেন্ট দেখিব হয় ওইটা আমার কথা ঠিক আছে এটা যদি ঠিক করে আচ্ছা হ'ব দে सासे दखानदारिया माने अबजेक्सन होबाय माने बेवहाय गोबां गाज्रि बै ओरै दखान बायदिसिना माबानिफ्राय रेस्टुरेन्टफोरनिफ्राय ओरै माबा दै फैयो आरोखि बिराद गाज्रि मोनामो आरोखि बेफोरबायदि आरोखि माने बिराद लेथ्रा आरोखि कास्टमारफ्राबो फैया आरोखि ओरैहाय नै बेफोरबायदि नै कास्टमारफ्रा ओरै मोनामनायखाय ओरैहाय फैया आरोखि मानसिफ्रा ठीक আছে हा एम जनसन भाई एम जनसन ब्लक हाय आरो दिनै ओरै सिंगेल दखान जाहैबाय माने दा सिजोना बारा गैयैखाय बारा कास्टमारफोर जाया आरोखि होमब्लाबो बायदों सोरबा सोरबा बिराद बायगासिनो दङ नै ओरैहाय बायगासिनो दं बायदि गोबां आरो गासिबो सिंगेल दखान गोजा आरोखि ओरै गासिबो ओरै कास्टमारफोर बायगासिनो दं एसे साहा देखायहैनि आं ओरैहाय मा मा मोननाय जायो नोंथांमोनाहाय देखायहैनि आरोखि बेफोर गासैबो सिंगेल दखानफोर गोबां सिंगेल दखानफोर दङ दे ओरैहाय मा नांगौ प्लास्टिक बायदिसिना मोननो हागोन आरोखि नोंथांमोना जुदि सानसेफोर दखानाव फैयोब्ला बाजाराव फैयोब्ला ओरै गासैबो बुस्थुखौ मोननो हागोन आरो बे माबा टेन बायदिसिना माबाफोरखौ मैगं थाइगं दालि मुरिफोरखौ ओरै मोननो हागोन नोंथांमोना हरै एसे साहा देखायबावनि नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफानो जाबाय बे जाहैबाय मैगं दखान बायदिसिना आरोखि बेयावहाय गोबां बुस्थु फानग्राफोर दङ माने बेयो मोनसे जों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे सान्तिपुर होननाय बाजारा बायलाय फानलायनि थाखाय जोबोद मोजां आरोखि बेवहाय गोबां बुस्थुफोरखौबो खम दामि मोनगोन बिथांमोनाव बायलाय फानलाय खालामफिननो हागोन आरोखि बेबायदि मानसिफोर जायो आरोखि बिराद गुवार बिराद एरिया मोनदों आरोखि बे सान्तिपुर हाथाया गोबां कास्टमारफोर दङ मा मा मैगं ओंखारो आं एसे हरैहाय देखायनो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफानो जाबाय बेफोरबायदि गोबां मैगं नोंथांमोना नांगौ बायदि बुस्थुफोरखौ मोनगोन आरो बेफोर दखानदारिफोरनि सानसेआथ' बेबायदि मोनगोन आरो ओरैबो दङ नोंथांमोना नायबानो जाबाय ओरैबो गोबां दखानफोर दङ बेफोर आरो ओरै जाहैबाय मस्ला मस्लि मैगं थाइगं दखान जाहैबाय आरोखि ओरैबायदि नायलांबानो जाबाय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार खालामना हो आरो लोगोसे अल बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे नोंथांनि अननायजों आंनि चेनेलाबो ग्र' जायो बेनिखायनो आं नोंथांखौ आरो बे समाव नायदो ओरैहाय जाहैबाय मैगं थाइगं दखान आरोखि ओरैहाय गोबां मैगं थाइगं दखान नोंथांमोना मा नांगौ मोनजोबगोन आरो ओरैहाय ओरैबो बिराद गिदिर माबा दङ ओरैबो गासैबो गोथां मैगं थाइगं गासैबो नों मा नांगौ गोसो जायोब्लानो मोनजोबगोन आरोखि ओरैबायदि नोंथांमोनाबो सानसे हाथायाव फोथायाब्ला मालाबा फैनानै नोंथांमोनाबो नायफैनो हागोन आरोखि बेफोरबायदि आरोखि माने गोथां फ्रेस बेबायदिनो बानलु गासै नांगौखिनि बुस्थुखौ मोनजोबगोन आरोखि बे जाहैबाय गासैबो माबा जाहैबाय मैगं दखान सामब्राम दखान बेबायदि जाहैबाय आरोखि दे बिदिया हामबायसै लोगोफोर माने दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानाखिसै बेखिनिल' भिडिअ खालामनो आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोननाय जाबाय जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो हादों आरो आंनि चेनेलखौबो ग्र' खालामनो नोंथांमोना हेफाजाब होदो जै बर' हारिनि ओरैबो नायदो माने ओरैबो हादवान ओरै सोनाब साइडजों लायनानै बायदिसिना मुलिफोर नांगौब्ला न'खराव मोननो हागोन आरोखि ओरै माबा नांगौबा गासैबो बुस्थुफोरखौ मोननो हागोन बेफोरबायदि आरो बेफोरबायदि गासैबो दखान जाजोबो आरोखि नोंथांमोना माबाफोर नांगौब्ला कारेन्टनि माबा माबि बाल्ब थाल्बफोर नांगौब्ला गासैबो बुस्थुखौ मोनजोबनो हागोन आरोखि बेयाव नायदो बेफोरबायदि नायबावदो नोंथांमोना आं दहाय एसे सिगां बुंदोंमोन आं बे दैजोंहाय दै फैयोब्ला गाज्रि मोनामो आरोखि ओमफ्राय कास्टमारफ्राबो बिराद थाङोहाय
उसुबिदा जायो आरोखि नोंथांमोना नायनो बिराद गन्ध मोनामो आरोखि गाज्रि मोनामनाय दं आरोखि बिराद मोनामो आरोखि नायनो हागोन नोंथांमोनाबो माने बै माबानिफ्राय बे दैया फैयो आरोखि बे रेस्टुरेन्ट दखान बायदिसिनानिफ्राय हगारहरनाय आरोखि बे दैखौ बिराद गाज्रि मोनामो दे नायनो हागोन आरो जाहैबाय बेबो मोनसे पार्क ओरै सान्तिपुर हाथाइनि बिराद गिदिर एरिया दं माने गोबां गासैबो नांगौ बुस्थुखौ नोंथांमोना मोननो हागोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर माने मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार लाइक खालामना होदो जय बर'